खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। गवायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों, जाय जाथायजों खमैबो सा 25 सुबुंफोरा जिउ खहा जानो गोनां जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गवानि अपरायाव थानाय मोनसे मुंदांखा नाइट क्लाबाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जानानै थाङो। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव खमैबो सा 25 सुबुङा जिउ खहा जादों। बे जिउ खहा जानायफोरनि मादाव 3 आइजोफोरमोन आरो बेनि अनगायैबो सा 4-5 सुबुङा गुबुन हादोरनि सुबुंफोरबो दङमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला संग्रा न'आव गेस सिलिन्डार बेफ्रुनायनि जाहोनावनो बे जाथाया सोमजिदों। जाब्रबथाय जानाय समाव गोजौ बिल्डिंआव सा 100नि बांसिन सुबुंफोरा इन्जय खालामबाय थादोंमोन एबा मोसाबाय दङमोन। बे जाब्रबथाया गोजौनि बिल्डिंआव थानाय सुबुंफोरा ओंखारलांनो थाखाय गोबां नारला नारसि जानायाव जिउ गोमायो आरो सा 50सोआ जोखोम जादों। जाथाय जानाय खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो पुलिसनि हान्जा आरो अर खोमोरग्रा हान्जाफ्रा जाथाय जानाय जायगायाव सहैयो। बे अर खामनाया ओरैबादि गिख्रंथाव खामदोंमोन जेराव क्लाबनि सिङाव थानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो हायाखै। मैया आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बराक दैमानि सायाव दालां लुफुंनायनि गोदानै अन्थाइ खाम्फा बेखेवदों। गिबि मन्थ्रिया फोसावनाय बादिब्ला बे गोदानै लुफुंजानो गोनां दालांखौ 101 कौटि रांजों खरसा खालामनानै 340 मिटारसिम गोलाव लुफुंनाय जागोनखौ मिथिहोदों। बेनि अनगायैबो सोरखारनिफ्राय फिन आरोबाव मोनसे गेदेर फोसावनाय। जायफोर सुबुंफोरा सोरखारनिफ्राय माइरं, दालि बायदि मुवा बेसादफोर मोनो, बिसोरनि माइरंखौ माइरं होग्रा कन्ट्रेल गलादारआ दाननानै लाखियोब्ला सोरखारनिसिम अजद होनो हागोन। माइरं मोनग्रा सुबुंफोरनिफ्राय 1 ग्राम माइरंबो दाननानै लाखिनो हानाय नङा कन्ट्रेल गलादारआ। आरो जुदि लाखियोब्ला सोरखारा बिनि सायाव अजद होनो थाखाय मोनसे नाम्बार फोसावदों। बे नाम्बारा जादों 180034533611। बे नम्बराव खौरां एबा अजद होनो हागोन। माइरंल' नङा, बेजों लोगोसे दालि, सेनि आरो संख्रि होनायनि बेलायावबो जेबो बेले-बेजे खालामनो हानाय नङा गलादारआ। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादनि गाहाय मावख'खौ मैया बेखेवबाय। मख'नो गोनांदि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादनि गाहाय मावख'खौ बेखेवनानै होयो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि ललित चन्द्र बर' बिथाङा। बे हाबाफारिया सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय एसबि बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 2026 मायथाइनि 30-31 जानुवारि आरो 1 फेब्रुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा-गोमजायै खुंफुंजागोन। धेकियाजुलियाव गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। खौरां मोननाय बादिब्ला माइ नाग्रा मेसिनजों माइ नाबाय थानाय समावनो मेसिन सिङाव हाबलांनानै सासे सुबुङा जिउ खहा जादों। मेसिनाव माइ नानो थाखाय माइखौ सोहरनाय समावनो जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ रबिउल्ला होननानै सिनायथिनो हादों। आसामनिफ्राय गुबुन रायजोआव थगायनानै लांनानै किडनेप खालामग्रा गासै 4 दुथां सुबुंफोरखौ खादों पुलिसआ। नखरनि सुबुंफोरा बे जाथायनि हेंथायै श्रीभूमिनि थानायाव गसर होनायनि उनावनो बिसोरनि हेंथायै संदाननानै चेन्नाइ, बेंगालुरु बायदि गुबुन जायगानिफ्राय संदाननानै हमनो हायो बे दुथां सुबुंफोरखौ। गोबाव समनिफ्रायनो खारखोमानानै दंमोन बे थगायनानै लांखारग्रा दुथांफोरनि हान्जाया। हमजानाय दुथांफोरा फारियै नूर आहमेद लस्कर, श्रीबाज दास, साजन आहमेद आरो गुबुन सासेखौ जहिरुल इस्लाम होननानै सिनायथि होदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला आसामनि आइजोफोरखौ खामानि होगोन होननानै गुबुन रायजोआव लानानै थांदोंमोन बे दुथां सुबुंनि हान्जाया। अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों सावरायलायनाय मोनसे हाबाफारि जानानै थाङो। अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय मेलेमजिबि, सानसुमै आरो सांग्रां नोगोरारिफोरखौ लाफानानै आसाम सोरखारा मोनद' जौगानाय हारिफोरनो एसटि होनो नागिरनायनि ग्रुप अफ मिनिस्टारफोरनि रिकमेन्डेसननि सायाव मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां अडिट'रियाम नब्लां गेलाबिलाव सावरायमेल जानानै थाङो। अरां दख'रा एबसुनि बे मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों सावरायमेलाव ओनसोलनि मेलेमजिबि, सानसुमै, सांग्रां नोगोरारि, फोरोंगिरि आरो गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि आरो गामिनि दैदेनगिरिफोराबो बे सावरायमेलाव बाहागो लादों। बे मेलनि गेजेरजों आथिखालाव सोलिबाय थानाय थासारिफोरखौ नोजोर बोनानै बेनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। नायिगाव हुलथुंफारायाव दुखुनांथाव जाथाय।
नखराव दावराव दावसि सोमजिनायनि जाहोनावनो सासे बिसिया फिसायनि आखायाव अबथिरायै जिउ खोमानाङो। फिसायजों बुजानानै जिउ गोमानाय आइजोखौ मन्जु मुन्दा होननानै सिनायथिनो हादों। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव पुलिसा जाथाय जानाय जायगायाव थांनानै आइजोखौ बोखांनायजों लोगोसे पस्टमर्टेम खालामनो थाखाय कक्राझाराव दैथायहरनाय जायो। जाथायनि दायनिगिरि खगेन मुन्दाखौ पुलिसा दायो हमनानै जाथायनि सायाव संदाननायखौ जागायजेनबाय होननानैबो खौरां मोननाय जादों। हाग्रामा महिलारी बिथाङा एबसुजों बा आंजों कनफ्लिक्ट जानो गोनां गैया। कारन बिथाङा बैसोआव आंनिख्रुइ देरसिन। जों बिथांखौ बिदा हिसाबै सनमान होयो। बिथाङा काउन्सिलनि माने चिफ आरो सरकारनि मुरबी हिसाबै बिथांखौ सनमान होयो। जोङो दिल्लीनिफ्राय एनाउन्स खालामदोंमोन जे बिथांजों जोङो थोंजोङै बर' एकर्ड इमप्लिमेन्टेशननि सायाव हारिनि सार्थनि थाखाय जों रायलायगोन। आरो 29 तारिखनि जे जोंनि माने बर' आफादफोरनि जे 25टा बर' आफादफोरनि जे सावरायनाय जोङो बिथांजों थोंजोङै बे जि रिकमेन्डेशन ग्रुप अफ मिनिस्टारनि 6 कमिउनिटिनि एसटिनि सायाव जों सावरायगोन होननानैसो रिजलिउसन लादोंमोन। आरो थांनाय समावबो बर' हारिनि सार्थआव राजखान्थिखौ जों खौसेयै ज' खालामनानै आवगायलांनायनि खोथाखौसो सानबाय थादों। जों जथेस्थ' रेस्ट्रेन्ट निउट्रेल आरो जों जथेस्थ' माने बयजोंबो गोरोबनानै हाबा मावनो थाखाय जेब्लायबो जों रेडि। खिन्थु बिथाङा राजखान्थि सार्थनि थाखाय आं दहाय बुंनाय बायदि जे सोरखौबा कालार होनानै एसटिखौ होबथाग्रा होननानै एबसुनि सायाव दायखौ जाबसिननानै एबसुनि सायाव ब्लेम होनानै गुबुन हारिनि भट मोननायनि बे मोनसे प्रक्रिया।